आरो बे इलेक्शनानो 13 तारिख नभेम्बराव सब दलानो खालामगोन गाबोन सुद्ध बसुमतारीबो फैनो हागौ कंग्रेसनि सन्जीब बुवारीबो फैनो हागोन बयबो एबाराव जोङो इउपिपिएल हान्जा बा एनडिए हान्जाया गिदिर मिटिं खालामनो थांखि लायाखै बा इलेक्शन मोनसेल' समस्थियाव जों गेलेगोन बिटिसिआव जे न' जेसेबां हायो थाबायनांगौ गामि थाबायनांगौ दिनैबो मेक्सिमाम जों बुथ लेभेलाव मिटिं लादों जों मोजां नुबाय दा सिडली समस्थियाव अलरेडि 13 तारिखआवथ' फैयाखै दाबो 2 तारिखल' जादों 11 दिन आखायाव दङ मोनसे मोजां हावा बारदों आरो दा कंग्रेसआ बाय केन्डिडेट होदों बिराद स्ट्रेटेजिक रिजनाव माने कौशलगत खारनाव आरो बिसोर मा जादों बाहाय डाइरेक्ट फाइट जानो नागिरदोंमोन बिपिएफ आरो इउपिपिएल कंग्रेसआ बेखौ ट्रायंगल खालामनो थाखाय केन्डिडेट होनो हादों किन्तु बेजों इउपिपिएलखौ जेबो खथि खालामनो हाया बरन्स जों मोजांसो जागोन कंग्रेसआ माने केन्डिडेट होनाया जोंनि थाखाय मोनसे ब्लेसिं आरो सुद्ध बसुमतारीया आंनि जोबोद मोजां बन्धु गोदो आरो जों कलेजाव माने गुवाहाटीयाव थानाय समाव थांलुबाय थायोमोन कलेज लाइफखौ आं मिथिया बिनि उननिखौबो आं मिथिलिया किन्तु बड'फाजों आं जेला आन्दलनाव थाबायफायो अब्ला माने बिथांखौ लोगो मोनबाय थादों मानसि हिसाबैथ' बुंनांगौ जेबो गैया नाथाय बेयो रं टाइमाव केन्डिडेट जाबाय बिपिएफआ मोजां समाव बेखौ केन्डिडेट होनायमोनबा हामगौमोन किन्तु रं टाइमिंआव केन्डिडेट जाफैबाय आंथ' दा ओंखायनो एडभान्स बिथांखौ खावलायहरदोंसो जे बे इलेक्शननि रिजाल्टनि उनाव गोसो बायनानै थानो नाङा राजनितियाव ओंखारबाय जेला जियानो जा निर्मल कुमार ब्रह्मआ एबार प्राय 1 लाखसो भट लानानै देरहालांगोन होननानै जों मोनसे मिजिं थिदों आगोलनि बिपिएफनि दैदेनगिरि नोंथांमोना रायजो राजाफोरनो हा फाट्टा राननायखौ मोनसे भेलिडिटि गोनां 3 बोसोरनि भेलिडिटि दं आरो बेयो मोनसे भुवा होननानै ससियेल मिडियायाव बुङो भुवाया बिपिएफनि दिनाव 17,000सो हा रानलांदों बिसोरो माने 17 बोसोराव बेफोरसो माने लिगेल खुनु भेलिडिटि गैया दा जों नायबाय माने बाहाय माखासे एपिलेट अथरिटि नांगौ एपिलेट अथरिटि गैयामोन दा सुप्रिम कर्टआव बा हाइकर्टआव केस जायोबा चेलेन्ज जायो दिनै जि हा फाट्टा होदों बेथ' लेन्ड पजेसन माने आरो बिनि उनावहायसो जेनेबा मोनसे मोननै रोखोमजों हा फाट्टाया बाहाय जागोन मोनसे जाबाय बसुमति मोनसेया जाबाय फरेस्ट राइट एक्ट बे ल'नि खुनु बाहेरा गैया आरो थ' हा फाट्टा राननाय बायदि मोनसे आबेगिक जाथाय जायखौ हा फाट्टा मोननानै 78 years of Indian independence बिनि उनावहायबो रुनिकाटा बादियाव खुनु आदिबासिया हा फाट्टा मोनाखै किन्तु दिनै प्रथमबारनि मोननानै गामियारिफ्रानो गावसोरनो ओंखारनानै मोनसे थेंक्स गिभिं मिटिं लेंलायनानै प्रमद बर'खौ थेंक्स होबाय थ' बेफोरनिफ्राय मा बुजायो बिसोर दिनै इसु गैया बे हिसाबै आं खावलायनाया बेनो जे इलेक्सन गेलेनो ओंखारबाय थिगैनो दं बिपिएफआबो पार्टि हिसाबै गावनि अस्तित्वखौ लाखिनो इलेक्शनखौ गेलेगोन किन्तु बे आगोलनि बादि मोनसे खुब माने थैसाम भरा आरो मोनसे कनफ्लिक्टिं मोनसे सिचुवेसन बेफोरखौ लाबोलायनो नाङा जोंनि गेजेराव मिनिमामबाबो समाजनि इन्टारेस्टआव मोनसे बुजिया थानांगौ दिनै नङा गाबोन जों हयथ'बा मोनसे लामानिनो दावबायारि जाहैनो हागोन बा जायाबाबो आंबो गैया जागोन बिसोरबो सोरबा दानि बिपिएफनि सिनियर लिडारफ्रा बिसोरबो गैला जागोन किन्तु जोंनि फैबाय थानाय गोदान जोलैफ्रा मोनसे लामायावनो थाबायहैनोबो हागौ थ' जों दानो एसेबां माने बिस गोनां मोनसे सोमोन्दोफोरखौ खालामलायफिननो नाजानो नाङा खावलायनाया बेनो गेले पलिटिकेलि इट इज ए गेम अफ पसिबिलिटि सोरबा देरहानोबो सोरबा जेननोबो हागौ दा इउपिपिएलआ जिहेतु दिल्लीयावबो गभर्नमेन्ट दं 2 एमपि दंहैयो आरो आसामाव गभर्नमेन्ट दं आं मिनिस्टार हिसाबै दं काउन्सिलावबो गभर्नमेन्ट दं बे हिसाबै दिनैनि दिनाव आं सानो सिडलीनि रायजो राजाफ्रा माबा मोनसे खारनाव खुनु खारनावनो माबा गोरोन्थि डिसिसन लागोन आं साना बिसोरो बे 1.5 बोसोरनि जाय एमएलए जानो ओंखारगासिनो दं 26आव आरो गोदानै माने इलेक्सन जाफिनगोन आरो जों इलेक्सन जानानै देरहालांबावनांगोन बे समखिनियाव ओरैनो सोरबा बिर'धि दलनो भट होनाय बायदि भुलखौ बे ओनसोलनि मानसिफ्रा रावबो खालामनाय नङा।